हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसे बरायबावहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। मैयानि आं भिडिअ हगारनाया माने आंनि भिडिअआवहाय कमेन्टआ श' जाफैयाखै आरोना। सोरबा सोरबा कमेन्ट खालामदोंबा आं बे कमेन्टखौ आं नुवाखै। मानि थाखाय नुवाखै होनब्ला बेखौ आंनि कमेन्टआवहाय श' जाफैयाखिसै आरोना। बे आंनि भिडिअआवहाय जाय कमेन्ट खालामदोंमोन बे कमेन्टआ आंनाव श' जायाखै। बेनिखायनो आङो क्रोम ब्राउजारावसो चेक खालामनानै नायनो गोनां जादों। माने जाय कमेन्ट खालामदों बिसोरल' नुगोन गावनि कमेन्ट खालामनायखौ, गुबुननि कमेन्ट खालामनायखौहाय गुबुना नुवा आरोना। दा बेनिखायनो आंबो नुवाखै आरोना नोंसिनि कमेन्ट खालामनायखौहाय। आं क्रोम ब्राउजारावसो चेक खालामनो नायदों आरो YT स्टुडिय'आवसो चेक खालामबावदों आङो। बेवहाय नुयो, माने बेवहाय डाइरेक्ट सेरोबा नुयो आरोना। बै मोनसे अप्सन दङ, बेवहाय अप्सनावहाय सेरोबासो जों नुयो आरोना बे कमेन्टखौहाय। नङाबा डाइरेक्ट श' जाफैया आरोना बे कमेन्टआ। बेनिखायनो आं रावनोबो रिप्लाय हरनो हायाखै लोगोफोर। बेखौ गाज्रि मोननो नाङा, रावबो रिप्लाय हराखै होननानै। बेनिखायनो आं बे भिडिअखौ खालामनांगौ गोनां जाबाय। रावनिबो कमेन्टआ श' जाफैयाखै, बेनिखायनो आं भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय लोगोफोर। आं बे भिडिअआवहाय आं कमेन्ट पिन खालामना दोनदों, नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। माने जाय कमेन्ट खालामदों बेल' गावनि कमेन्टखौ नुगोन, गुबुननि कमेन्टखौ नुवा। आंबो नुवाखै रावनिखौबो। आंनि गंसे मबाइल, आंनि हिन्जावनि मबाइलजोंहाय आं कमेन्ट खालामदोंमोन ना, बेखौल' गावनिखौल' नुयो, गुबुननिखौ नुवा। ओमफ्राय आं क्रोम ब्राउजाराव चेक खालामबाय, क्रोम ब्राउजारावहाय नुबाय आरो YT स्टुडिय'आवहाय नुदों। बेनि बारगा डाइरेक्ट कमेन्ट श' जाफैयाखै आरोना। नोंथांमोना आं स्क्रिनाव देखायगासिनो दं सोर सोर कमेन्ट खालामदों खालामाखै, बिदि आरोना। बेवहाय नायबा नुजोबगोन आरोना कमेन्टखौहाय आङो सोर सोर खालामदों। सोरबा गोबां मानसियानो खालामदोंमोन आरोना, खालामनायालाय रावबो खालामा गैया। भिउसआलाय फैदों बुरजायानो, ओमफ्राय कमेन्टआसो श' जाफैयाखै आरोना। ओमफ्राय बेनि गेजेरजोंहाय नोंथांमोन देखायलांगासिनो दं, आं स्क्रिनावहाय नायलांबाय थाबानो जाबाय। आरो दाख्लै मोनसे हरावहाय सासे मानसिया लाइभ फैदोंमोन। बे लाइभ फैनायावहाय सासे सुबुङा बे लाइभनि कमेन्टआवहाय एसे गाज्रि कमेन्ट खालामहरदों लोगोफोर। जायफोर बिदि गाज्रि कमेन्ट खालामहरो, बिदि खालामहरनो नाङा। आरो बे लाइभ फैग्राया सोरमोन बेखौ आं बिनि मुंबो लानो साना आरो आं बिनि फेसखौबो आं देखायनो साना। जिखुनु जाया सासे लाइभ फैदोंमोन आरोना, आइजो मानसि बियो। बिनि लाइभआवहाय माने सासे मानसिया गाज्रि कमेन्ट खालामहरदों। बिदि गाज्रि कमेन्ट खालामनाङा लोगोफोर। नोंथांमोना नायनो मोजां मोनाब्ला नायनो नाङा लाइभखौहाय। लाइभनिफ्राय गोजान जाबानो जाबाय। नोंथाङा साबसक्राइबार हरबाय बिथांनि, नोंथाङा आनसाबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय। बिदि गाज्रि कमेन्ट खालामहरनो नाङा। दा बिथाङा मानि थाखाय बिदि गाज्रि कमेन्ट लिरहरखो आं बेखौ बुजिनो मोनाखै। बिदि लिरहरनो नाङा। बे लाइभआव आंबो जयेन जादोंमोन, गोबां मानसि जयेन जाना दंमोन। आं नुदों बे लाइभ कमेन्टखौहाय। गोबां मानसियानो नुदों जागोन जाय लाइभआव दंमोन। आं गोबां मानसिनि लाइभआव आं जयेन जायो, नाथाय आं कमेन्ट खालामहरा बांसिनानो, आं नायनासो थायो। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायहरो बिदि गाज्रि कमेन्ट खालामनाङा लोगोफोर। जायफ्रा नायनो मोजां मोना, बिनि भिडिअखौ मोजां मोना, नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय। बिदि गाज्रि कमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङाबो आंनि साबसक्राइबारबा, नोंथाङा आंखौ मोजां मोनाब्ला नोंथाङाबो आनसाबस्क्राइब खालामनानै थांनो हागोन। जेबो माबा गैया बेवहाय। नोंथांमोना स्क्रिनाव देखायगोन आं सोर बे भिडिअ कमेन्ट खालामग्राया, बिनि नामखौ आं देखायगोन। गासिबो कमेन्टखौ देखायजोबनो हायाबाबो नोंथाङा बिदि लिराबानो जाबाय आरोना। नेक्स्ट लाइभआवहाय जुदि जयेन जायोब्ला बिथांनियावहाय। बिथांजोआबो नुदों जानो हागौ, नाथाय बुङाखिसै। बेखौ बोरै बुंनो हागौ, नङा होमबा? जायफोर फेमिलि गोनां नायो, सोरबा सोरबा फेमिलि नायो, सोरबा हारसिं नायो। बिदि खालामनाङा ना लोगोफोर कमेन्टआवहाय। बिथांनि नामखौबो लाया, चेनेला सोरनि, चेनेलनि अनारा सोर, आं बेखौ बुंनो थाङा। जा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय सेयार खालामनाय जाबाय। दा मैयानि भिडिअआवहाय आंनावहाय कमेन्टआ श' जायाखै, बेखौ आं बुंखाबायानो सिगाङावनो। आरो जाय लाइभआव कमेन्ट खालामदोंमोन बेखौबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय सोरमोन। आं गासैखौबो स्क्रिनाव देखायलांजोबगोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।